ini जों जन्त्र मन्त्र प्रटेस्ट खालामनो थाङै दङ दाबो जों पाटिल चौक निसिमि रेलि खायो जन्त्र मन्त्र थांनाय तामनि बागै जों दिनै पाटिल चौक निसिमि रेलि खाय थांनानै नाय दंखाय दिनै हावो जों भायलेसन खालामजोब दंमोननि मार्डार केस रेप केस बुथारजामोननि सरकारनि डिपार्टमेन्ट पुलिस पाब्लिकनि स्ट्रक्चारनि बरफ पर्यन्त यगलिया गुली सुटखाय मार्डार खालामजोब दङ पुलिस नि बागै सेफ करके आंखाय साधारण कमन पिपल नि बागै सिनि बर नि बागै ताम सेफ सिनाय आपनो तिनि दिनै जन्त्र मन्त्र खरांथि साननानै फायदों तै सिनि त्रिपुरा हाव रेप केस गोबां मासवासिया वानि हायङै दङ लाइ थांनायाव जों नुखा 19 तारिखआव राजमेला नाय किफिलपुरु सिनि आलुनि सुखि जमातिया लामाव हरनि दुइटाव बुइनि बसनि बरबाय रेप खायो खिगलाय क्लां थांजागो आबनि जस्टिस आबनि प्रतिबादे फेलेङै दिनै जन्त्र मन्त्र प्रटेस्ट खालामनो थाङै दङ ताय दिनै जों अर दिल्लीआव सिमि अरनि जन्त्र मन्त्र सिमिया सिनि प्रटेस्ट सिनि हावबो दिनै स्ट्राइक 1 डे दाग जागाय दङ बे पाला जागाय दङ तानि बागै सिनि अहा सिनि दफा सिनि बररनि बागै जतटुकु पर्यन्त अस्तित्व रखा मायसा टिपिएफ टिप्रासाते बरक दफानि बागै सभा खालामनो बागै रेडि दङ ताय फ्लाइ थांनाय जों हावो तानि बागै जों आसे रेप खायजाका बुथारजाका टकरजाका होननानै जों नायमानिखाय इलिगेल बांलादेशी बुरुं हाफैमानि बागै जोंनो बर' रेप खायनानै बुथारनानै साटकनानै सेंखा सिनि हाव टंकटिसि बांलादेश बर'बाय जों साटकजाक दङ आबनि प्रतिबादे जों त्रिपुरा हाव दाति 2023 नि सिगां एनआरसि लागु खायै डिपुट खायै बरनो सिनि अस्तित्व रखानो जोंनो फिरगै रिथुं होननानै जों इन्डिया गभर्नमेन्टआव रायसु Hey!